শিক্ষক শিক্ষক जों जे लागातार गणावस्थानाव थायै गावनि जे साख्रि माया साख्रि दंमानि जे जों दाबगमानियाखौ कुनु साबायाखौ जोंनि जे सरकार जों आबो जुदि आं माया आं तेनाव फिरगैया आं जे मणिपुराव थांगै काम थायै माने आं नगद जानो नांगौ ओमफ्राय बे आजा गांसारि फिसिनाय बे आं नगद फिरगै थालिया आं मोनजागा थांगै काम थायै एफोर आं 2 बोसोर बा 3 बोसोर परे आं नगद फिरगैनाय थांबाय